हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय एसे रनसाय लिरनाय बर' रावनि आयदाया जाहैदों नोंथांमोना नुनो मोननाय जादों गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांनि सायाव सुंद' जिउ खौरां अदेबानि बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनाय जागोन दि नोंथांमोनहा बियो मोनसे जिउ खौरां बादिसो आरो बेखौ गोबां गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जिउ खौरां बिजाबफोरावनो मोननो हानाय जायो। नाथाय खोथाया जाहैबाय बेयावहाय नोंथांमोनहा जेखौ बिजाबाव नुदों बेखौ जोङो नायनानै गथ'फ्रा फरायसालिफ्रा लिरजोबनो हाया एबा लिरजोबजाथाव नङा। बेयो एन्सारनि जाया, बेयो मोनसे मा होनो जोंनि जिउ खौरां बिजाबसो जिहेतु बेखायनो बेयाव नट खालामनानै होनो गोनां जायो, नट टाइपनि मोनसे दिहुननानै होनो गोनां जायो। दा बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव नैबेखौ लाबोनाय जादों नट टाइपनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सायाव लिरनाय रनसाय। बेनि पिडिएफ फाइलबो नोंथांमोनहा मोनगोन डिसक्रिपसनाव। दा बेखौ नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों फोसावनानै होनाय जासिगोन, नोंथांमोना नुगासिनो दं। दानिया गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांनि सायाव रनसाय लिरदों। जेरैखि सोङा मानो बे मोनसेयानो जागोन नोंथांमोननि थाखाय। बेयाव फारियै उन्दै सम, बिथांनि जोनोम जायगा, जोनोम, फरायनाय सम, सेंग्रा बैसो, फेमिलि, बेनिफ्राय आरो बिथांनि समाजनि हाबा मावनायखौ खेबसेयैनो जथायनानै होनाय जादों आरो बेजों लोगोसे बिथांनि गोनांथि बेखौ जोबजासिम होनाय जादों, जायखौ नोंथांमोनहा फुललि 10 मार्क्सआव 10 मार्क्स मोननो हानाय जायो, बा जेखिनि नाम्बार होआ मानो बिनि सायाव 100% मार्क्स स्कर खालामनो हानाय जागोन स्टुडेन्टफ्रा। बेनि थाखाय नोंथांमोनखौ लाबोदों। शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनफ्रा मोनथिनो हानायनि थाखाय आरो नोंथांमोननि थाखाय बेखौ फरायनानै होनो लानाय जादों। खोनासंबानो जाबाय आरो उनावहाय बे पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय, नुनो मोनगोन। दा बेयाव दं गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ सासे बर'नि गेदेमा जोहोलावमोन। बिथाङा सासे बर' समाज सिबियारि, धोरोमगुरु आरो बर' हारिनि गिबि लामा दिन्थिगिरि। बिथां गेदेमाया गोदोनि गवालपारा जिल्ला आरो दानि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबतजरा ओनसोलनि काजिगाव गामियाव 1862 मायथाइयाव आरो बांलानि 1267 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा कौलाराम मेस आरो बिमानि मुङा रन्दिनी मेसमोन। कालिचरण ब्रह्मआ उन्दै समनिफ्रायनो नोरोम आखुनि सुबुंमोन। बिहा सासे फंबाय आरो सानै बिनानाव दंमोन। फरायनाय समखौ बिथाङा थिपकाइ गुदि फरायसालियाव जागायदोंमोन, बेनिफ्राय गेजेर फरायसालिखौ फुथिमारि गेजेर कलेज फरायसालियाव फरायजेनदों। बे समनिफ्रायनो बिथाङा बर' हारिनि खैफोद आरो गेना गोरोन्थिखौ नायना थानो हायैनि फरायनायखौ नागारनायसै आरो हारिनि हाबा मावनो सिगांबोनायसै, लोगोसे बिफाजों फालांगियाव गोसो होफानायसै। सेंग्रा बैसोआ बाबेनलांनायनि लोगो लोगो बिथाङा खोमस्रि मुंनि सिख्लाजों हाबा जायो। बिथांमोनहा बै बिमानिफ्राय सानै फिसाजो मोननायसै। बेनि उनाव बिथाङा उर्फासि मुंनि सिख्ला सासेखौ आरोबाव हाबा खालामबावो। बिथांनि गोरबोनिफ्राय कालिचरणआ गासै 7 फिसाफोर मोनदोंमोन। कालिचरणनि समाव बर' हारिया जोबोद गुलाय गुजाय, सेरखाय बेरखाय, एना एनि थासारि जाबायमोन। गुबै धोरोम बाथौखौबो मोजां फुजिनो रोङा, गुबुन हारियाव हाबहैनायखौबो गारा आरो सानफ्रोमबो जुवा जौ बेदर जानाय, हिन्जाव बोनाय, मावा दाङा थानाय बायदि थासारिजों बर'फ्रा गफबदोंमोन। बेबायदि थासारिखौ नुनानै कालिचरण ब्रह्मआ गोथौयै दुखु मोनदोंमोन। बेनिनो राहा नागिरै नागिरै बिथाङा जिंगा सिदोंमोन। बेबायदि समावनो बिथाङा ब्रह्म धोरोमनि गुरु शिब नारायण परमहंसनि सान्थौखौ लानानै लिरनाय चारित्र्यक्रिया मुंनि बिजाबखौ मोनो आरो बेखौ फरायनानै ब्रह्म धोरोमनि आदर्शफोरखौ मोजां मोननानै बर'फोरखौ बे खान्थिजों मोजां लामायाव लाबोनो हागोन होनना गिबियाव गाव ब्रह्म धोरोमखौ आजावना लायो आरो गावनि गामिजों लोगोसे बर'फोरनाव ब्रह्म धोरोमखौ सोनानै होयो। ब्रह्म धोरोमनि आदर्शजों बिथाङा धोरोमजों लोगोसे समाज बेरेखा हुदाफोरखौ खाथाबनानै दोननो नाजादोंमोन। लासै लासै बिथांनि आदर्शखौ गेबें होनना बर'फ्राबो अनसायनानै लादोंमोन। दा बेयो गिबि खोलोब थांबाय। बेनिफ्राय फरायबावगोन। बेनि सिगां नोंथांमोना जुदि गुबुन गुबुन बिदिनो एसे टाइप जुदि नांगौबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनो हागोन। ग्रामार दङ, बेजों थांनानै नायनो हागोन। बे प्लेलिस्टआव हाबनानै नायबानो नुगोन। आरो गुबुन गुबुन आयदानि भिडिअफोरखौबो नोंथांमोना नायनो गोसो दंबा प्लेलिस्टआव हाबनानै नायनो हानाय जागोन। बेनिफ्राय फरायलांबाव दिनै धोरोम फोसावनायाल'नो कालिचरणनि हाबा नङामोन। बिथाङा बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनिबो लामा बेखेवनानै होलांदों। बिथांनि नाजानायावनो थिपकाइ ओनसोलाव 2 गुदि फरायसालि, 1 गेजेर कलेज फरायसालि, 1 कारपेन्ट्रि फरायसालि आरो 1 उइभिं फरायसालिया गायसनजादोंमोन, जायखौ बै समनि बिथांमोननि डिसि ले बिथाङा गुरुदेबखौ मदद होफादोंमोन। बै समाव बर'फोरा आसामनि दाब दाब जायगायाव सेरखाय बेरखाय जाबायमोन। बेखौ जथायनायनि थांखि बिथाङा गोबां खेब बर' माहारियारि सन्मिलन एबा जथुम्माबो खुंदोंमोन। 1967 मायथाइयाव बिथाङा सेथि मुलुग दावहायाव बर' सेंग्राफोरखौ गरखा रेजिमेन्टजों लोगोसे इंराजनि सान्थ्रि महरै हरफादोंमोन आरो बर' रेजिमेन्ट दानोबो गोबां खेब नाजादोंमोन, नाथाय हायाखिसै।
बै समाव सानैसो बर' मानसिया सिखाव दाखायत खावनायखौ लानानै दुलाराय बर' हारिखौनो गुबुन हारिफ्रा दाखायत हारि होननानै बुंबायमोन आरो बेनिफ्राय बेखौ बासायनो थाखाय गुरुदेबआ डिसिजों सावरायना बोस्रांदोंमोन। बिथांनि नाजानायाव धुबुरी लकेल बर्डआव बर'फोरा सोद्रोमा जानो मोनजेनदोंमोन आरो आसाम बिधान सभायावबो बिथां रुपनाथ ब्रह्मआ गिबिसिन बर'निफ्राय आयेन आफादाव सोद्रोमा जानो मोनदोंमोन। बेनि अनगायैबो बै समनि बर'नि राजखान्थि रांखान्थि हालोदखौ जौगाहोनाय आरो बर'नि संबिजिरारि मोनथायफोरखौ मोननांगौनि थाखाय बिथाङा 1928 मायथाइयाव ब्रिटिश सरकारा दैथायहरनाय साइमन कमिसनखौ लोगो हमना गोसोखां बिलाइ होदोंमोन। बिथांनि नाजानाय आरो मदाराम ब्रह्म आरो रुपनाथ ब्रह्म बिथांमोननि मददजों सापुतग्रामाव आरो क'क्राझारावबो गिबिसिन गोजौ फरायसालि गायसनजानायसै। बै समाव बर'नि आसारखान्थि आरो सोलिनाय हुदाफोरा खौसे नङैयाव बिथाङा खौसे खालामनायनि थांखियै बर'फोरनि सोलिग्रा नेमखान्थिनि बिजाब एबा भान्डुलिपिखौबो लिरनानै गालांदोंमोन, जायखौ 1935 मायथाइयाव दिहुननाय जादोंमोन। रांखान्थि बिथिङावबो बिथाङा बर'फोरखौ जौगाहोनो नाजादोंमोन। गाहायै आबाद आरो फालांगिखौ बिथाङा गोसो होदोंमोन। फालांगि जौगाहोनो थांखियैनो बिथाङा फालांगि गेलेनो थाखाय रां दाहार होग्रा आफाद ब्रह्म कम्पानि मुंनि फसंथानबो गायसनदोंमोन। उन्दै बैसोनिफ्रायनो बोराइ बैसोसिम अरायबो बर' हारिनि जौगानायनि थाखाय राहा नागिरबोबाय थानाय मेंनो रोङै गेदेमा जोहोलाव बिथां गुरुदेबआ 1938 मायथाइयाव बर'फोरखौ नागारना सोरगोआरि जायो। गुरुदेव कालिचरण बिथाङा गावनि आबुं जिउखौनो हारिनि हाबा मावनायाव बावसोमना गालांबाय। बिथांनि नाजानायाव बर'फ्रा गियाननि सोरांखौ मोनजेननो हाबोबाय। बेनिखायनो बिथां गेदेमाया दा जोंनि गेजेराव गैयाब्लाबो नाथाय बिथांखौ गोसोखांनांगौआ जों बयनिबो बिबान जानानै थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। दा बे जिउ खौरांखौ नोंथांमोननि थाखाय बबेनिफ्राय मोन्दों होनबा नोंथांमोना नुनो मोननाय जादों स्क्रिनाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म आरो बेखौ लिरदोंमोन रुप नारायण मोसाहारि बिथाङा सुजुनानै होनाय एबा बिजाबखौ लिरदों। दा बिनिफ्राय लानाय जादों, जायखौ 1997 मायथाइयावनो फार्स्ट पाब्लिश खालामनाय जादोंमोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोननाय जादों, बेनिफ्राय लानाय जादों। दा मानो होनोबा गोबां कन्ट्रभार्सिबो जानो हागौ, गोबाङानो बेनि गासै डेटाफोरा माखासे गोरोबैबो मोननो हागौ, बे समाव कन्ट्रभार्सि जागोन। बेखायनो जिहेतु आंनिफ्राय बियो हारसिं फैनाय नङा, आं गोसो जाना लिरनाय नङा, नोंथांमोना बेखौ नायनो हानाय जागोन। बे बिजाबनिफ्राय लानानै नट टाइप बानायनानै होनाय जादों। एसेनोसै, शेयार खालामनानै हो, गोजोन्थों।